जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। दिनै आङो नोंथांमोननो बे मोनाबिलि समाव मा भिडिअखौ लानानै फैदों बेनि बिसय बुङैनि आवगायावनो आङो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो नागिरदों। बे जाहैबाय दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन। बे जाहैबाय आमेरिकायाव मोनसे चार्चखौ सावदों आरो बेयाव थानाय फोथायारिफोरखौ गुलि गावदों। बे बिसयाव लानानै फैदोंमोन आरो बे जाथाया सैथो नंगौ। नाथाय आंनि बुंनाय जिथु डेट, बे डेटआ एसे गोरोन्थि जाबाय। मानोना आङो दिनैनि डेटखौसो बैयाव बुंफ्लांदों आरो दिनैनि डेटखौ मानो बुंफ्लांखो बेनि जाहोना जाहैबाय आङो दिनैनि डेटखौ लानानै माखासे बाथ्राफोर सावरायबाय थादोंमोन माखासे सुबुंफोरजों। दा बेनो आंनियाव एक्टिभ जानानै थाबाय आरो बेखौनो आङो बुंफ्लांबाय। नाथाय बार हिसाबै दिनखौ आं थिगखौनो बुंदों। बेयाव थांनाय रबिबार, नैबे रबिबाराव जानाय जाथाय आरो बेखौ रबिबारखौनो होननानै बुंदों। नाथाय 30 सेप्टेम्बर होननानै आङो मुंख'दों। दा बेयावहाय बेखौ गोरोन्थि दासान आरो बेनि बिसय आं अलरेडि डिसक्रिपसनाव होनानै होखाबाय। येस, अनजाग्रा प्रिफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। आङो दहाय फुङाव मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआव आङो डेटखौ गोरोन्थि बुंदों। 28 सेप्टेम्बरनि जायगायाव 30 सेप्टेम्बर होननानै बुंफ्लांदों। दा बेनि थाखाय आङो सरि बिहरनाय जाबाय। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे आरो फिन दायो रादाब लानानै फैदों, जेरावहाय रोजा रोजा सुबुंफोरा खौसे जादों। बे खौसे जानायनि जाहोनानो जाहैबाय सरकारनि उल्थायै। मानोना सरकारा माखासे आयेनफोर लानानै फैदों। बे आयेननि बिसय ख्रिस्टियानफोरा बे आयेनखौ मोजां मोनाखै। ख्रिस्टियानफोरनि उल्था, ख्रिस्टियान धोरोमनि उल्थायै मावनाय आयेन। दा बेयावहाय ख्रिस्टियानफोरा बेखौ खुद्रिदों। बेयावखायनो रोजा रोजा ख्रिस्टियानफोरा खौसेथि जानानै प्रटेस्ट खालामदों। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना बेखौ नायदो। जोबनाय फारसे आङो माखासे बाथ्राखौ बुंहैसिगोन। बिल के विरोध में ईसाई समुदाय के लोगों ने कलेक्ट्रेट पर पहुंचकर विरोध दर्ज कराया। इस प्रदर्शन में मीणा समाज से जुड़े लोग भी पहुंचे, जो कह रहे हैं कि राजस्थान सरकार द्वारा जो धर्मांतरण बिल लाया गया है ये हमारे धर्म की स्वतंत्रता के खिलाफ है। संविधान के अनुसार कोई भी व्यक्ति कोई भी धर्म अपना सकता है, तो इस विधेयक के तहत कार्रवाई क्यों की जाएगी। वो ये कह रहे हैं कि हम राष्ट्रपति के नाम कलेक्टर को ज्ञापन दिया है, जिसमें विधेयक को लागू नहीं करने की मांग रखी गई है। राजस्थान सरकार की तरफ से धर्मांतरण विरोधी विधेयक विधानसभा में पेश किया गया था। उसके बाद में इस बिल को लेकर आज उदयपुर जिला कलेक्ट्रेट पर मसीह समाज की तरफ से विरोध प्रदर्शन किया जा रहा है। पीछे आप देख सकते हैं लोग यहाँ पर पहुँचे हैं। मसीह समाज के बैनर तले ये प्रदर्शन किया जा रहा है। मांगों के बारे में पूछेंगे कि क्या मांगे, क्या प्रदर्शन है आपकी और क्या मांग है, आज किस लिए आया है? सर, हमारा प्रदर्शन ये है कि पिछले दिनों के अंदर राजस्थान विधानसभा के अंदर एक बिल लाया गया, जिसे हम लोग काला कानून कह रहे हैं, एक मौत का फरमान कह रहे हैं। कौन सा विधेयक? ये विधेयक है धर्म स्वतंत्रता बिल, राजस्थान धर्म स्वतंत्रता बिल इसको कहा गया है। धर्म विधेयक विरोधी बिल, धर्म विधेयक विरोधी बिल जो है, परंतु ये जो है हमारी धर्म की स्वतंत्रता के ऊपर आघात है, इसीलिए हम लोग इसको धर्म स्वतंत्रता बिल नहीं कह रहे हैं और न ही ये धर्म विरोधी बिल है, परंतु ये है हमारे लिए एक मौत का फरमान है। क्योंकि हम लोग हर एक व्यक्ति जो मसीह धर्म को मानते हैं या प्रभु यीशु मसीह को मानते हैं, हमने अपना कोई धर्म बदला नहीं है। क्या नाम है आपका? उदयलाल मीणा। उदयलाल जी मीणा, आप उदयलाल जी मीणा, तो आप इनके साथ में समर्थन में आए, किस तरह से आए हैं? समर्थन में मैं यीशु मसीह को प्रेम करता हूँ और बाइबल को पढ़ता हूँ और उनको आराधना करता हूँ, इसलिए मैं मानता हूँ। यानी मैंने कोई परिवर्तन नहीं किया, लेकिन मेरा जीवन परिवर्तन हुआ। मैं दारू पीने वाला था, लड़ाई करने वाला था, चोरी करने वाला था। वो सब छोड़कर जब मैं बाइबल को पढ़ना देखा, मैंने सीखा, तो उसमें पाया जाता है कि चोरी नहीं करना। ये बहुत मुझे अच्छा लगा, इसलिए आज भी मैं मानता हूँ, उसका आदर और सम्मान करता हूँ। आपका जो लाभ है, आपका वंचित लाभ जरूरतमंद एसटी जो मीणा है उनको दिया जाए। कौन सा लाभ है? ये जो एसटी को मिलता है ना, आदिवासी जो ट्राइबल शेड्यूल वालों को जो मिलता है वो उनको मिला जाए, क्योंकि आप कन्वर्ट हो चुके हैं। इस तरह से उनकी बात कहते हैं। हम कन्वर्ट नहीं हुए सर जी, ये लोगों ने बदला है, हम कोई कन्वर्ट नहीं हुए, क्योंकि हम यीशु मसीह को मानते हैं। हम आज भी, मेरा नाम हरीश है और मैं भीड़ी लगाता हूँ। मैंने कोई धर्म परिवर्तन नहीं किया, मैंने मन परिवर्तन किया, क्योंकि मेरा जीवन बहुत बुरा था। मन परिवर्तन किया, मन परिवर्तन किया, मैंने कोई धर्म नहीं बदला है। आज भी मेरा नाम उसी नाम से पुकारा जाएगा और मेरे बच्चे को उसी नाम से पुकारा जाएगा। मैंने कोई धर्म परिवर्तन नहीं किया है और मेरा केवल, जैसे कि मैं केवल यीशु मसीह को मानता हूँ, हमारा जो बुरा स्वभाव था वो हमारा बदल गया है।
गंदा स्वभाव था। पहले मैं लड़ाई करने झगड़ा करने वाला आदमी था, कई केस भी है मेरे थाने के अंदर, लेकिन वो मैंने सब कुछ छोड़ा। यीशु मसीह के मिलने के बाद मैंने सब कुछ, मेरा जीवन बदला, मेरा मन बदला और मेरा परिवार अब सुधर गया है। अच्छा, मांग क्या रहेगी आपकी? ये जो मांग है आपकी, मांग क्या रहेगी कि धर्मांतरण विधेयक जो पास हुआ उसको लेकर मांग है? धर्मांतरण विधेयक जो पास हुआ, जो संविधान अभिव्यक्ति की आज़ादी देता है, आर्टिकल 29 और 30 माइनॉरिटीज़ को रिलीजन प्रैक्टिस करने का अधिकार देता है, उस पर किसी भी तरह पे हमला नहीं होना चाहिए। उसके खिलाफ तो देश में कोई कानून पारित नहीं हो सकता जो संविधान के मूल सिद्धांत के खिलाफ है। मतलब ये पारित नहीं होना चाहिए। हाँ, ये पारित नहीं होना चाहिए क्योंकि संविधान की मूल भावना के खिलाफ जाता है। बिल्कुल। तो धर्मांतरण विधेयक जो है उसको पारित ना होने की मांग को लेकर ये यहाँ पहुंचे हैं। विपिन सोलंकी, NDTV, उदयपुर। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ मिजिंथिदों नोंथांमोना गोसो होनानै नायदों आरो बुजिनो नाजादों आरो अलरेडि नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुनानै एबा रादाबखौ मोननानै बुजिखाबाय होननानै आङो सानदों। बे जाथाया जादों जाहैबाय राजस्थाननि जाथाय आरो बे बिसयखौ लानानै अलरेडि आङो माखासे दिननि आवगायावबो मोनसे रादाब लानानै फैखादोंमोन दि राजस्थानाव बेबायदि बिला पास जानो थांगासिनो दङ होननानै। आरो बे बिलानो जादों जाहैबाय एन्टि कनभार्जन रुल एबा एन्टि कनभार्जन बिल। बे बिलखौ बिथांमोना पास खालामनो नागिरबाय थादों राजस्थानाव। आरो बे जाहैबाय दा जायफोरा खौसे जानानै, जाय ख्रिस्टियानफोरा खौसे जादों, खुद्रिदों, प्रटेस्ट खालामदों, बे जाहैबाय राजस्थाननि उदयपुराव जादों। जि खुद्रिनाय एबा प्रटेस्ट भिडिअखौ नुबाय थादों बे जाहैबाय दिनैनि नङा, बे जाहैबाय मैयानि। येस, मैया जानाय 29 सेप्टेम्बर 2025 जानाय जाथाय। मैयानि समाव राजस्थाननि गोबां ख्रिस्टियानफोरानो उदयपुराव खौसे जानानै सरकारनो बे खुद्रिनायखौ दिन्थिदों जे जोंनो बे बिलखौ नाङा आरो बे बिला ख्रिस्टियाननि उल्थायै मावनाय बिल आरो संबिधाननि उल्थायै खामानि मावनाय बिल होननानै ख्रिस्टियानफोरा खुद्रिदों। आरो बेयाव अलरेडि नोंथांमोना खोनादों बेयाव मा मा बाथ्राफोरखौ बुंखादों। आरो एन्टि कनभार्जन बिलालाय माथो, बे बिला मा, जोंनि थाखाय माबायदि? दा राजस्थानाव थानाय जाय ख्रिस्टियान सुबुंफोर दङ बिथांमोना मानो प्रटेस्ट खालामनो गोनां जादों? जानो हागौ माखासे दानफोरनि आवगायाव नोंथांमोना माखासे भाइरेल भिडिअफोरखौ नुनो मोन्दोंमोन। बे जाहैबाय अरुणाचलावबो बे बिलखौ पास खालामनो नागिरदोंमोन आरो अरुणाचलनि गोबां ख्रिस्टियानफोरा बे बिषयाव प्रटेस्ट खालामबाय आरो बिथांमोना दायो सिरि जानानै थाबाय। बे जाहैबाय धोरोम सोलायनो मोना। एन्टि कनभार्जन ल'आ जि दङ, आयेन बिल दङ, बे बिलाव धोरोम सोलायनो मोनैनि नियम कानुन आयेन लिरनानै दोननाय दङ। सोरबा जुदि सुबुङा धोरोम सोलायोब्ला एबा धोरोम सोलायहोयोब्ला बे मानसिया, बे बेक्तिया जेलाव थांनो गोनां जागोन आरो जुर्माना होनो गोनां जागोन। बेबायदि आयेन ल' कानुनफोरा लिरनाय दङ, बेखौ बानायनाय जादों। दा बेयावहाय राजस्थाननि जिथु ख्रिस्टियान सुबुंफोर दङ, फोथायारिफोर दङ, बेखौ गनायनानै लायाखै। बियो जोंनि बेरेखायै खालामनाय मोनसे आयेन होननानै बिथांमोना सानदों। बेयाव जिथु बाथ्राखौ बुंदों, बेयाव जि बाथ्राखौ बुंदों बेखौसो आं नोंथांमोननो बुंदों जे बिथांमोना बेखौ सानदों। आरो बे एन्टि कनभार्जन बिलाव बेबायदि माखासे रुल्सफोर दङ जेराव केवल ख्रिस्टियानफोरनि थाखाय नङा, ख्रिस्टियान धोरोम थाखायल' नङा, बे जाहैबाय गासैनिबो। सोरबा जुदि हिन्दु मानसिया ख्रिस्टियाननि न'आव फैनानै जुदि प्रल'भन होफैयोब्ला बिसोरखौबो हमनाय जागोन। सोरबा मुस्लिमखौ सोरबा हिन्दु सुबुङा जुदि प्रल'भन होनानै, लुबैहोनानै माबा मोनसे होगोन होननानै, साख्रि होगोन होननानै, थाखा फैसा होगोन होननानै जुदि सोलायहोदोंब्ला बेबो जेलाव थांनो गोनां जागोन। केवल ख्रिस्टियाननि थाखाय नङा, गासै धोरोमनि थाखायनो बे बिला। दा जायखिजाया आं बेफोरखौ बुंनो नागिरासै, नोंथांमोननो इन्ट्रडाक्सन हिसाबै एन्टि कनभार्जन बिला मा बेखौ नोंथांमोननो एसे बुंनानै होबाय। आरो नोंथांमोना गावनोबो गुगोलनि सहायजों बा बबेबा सोरबा गोरों गोरा सुबुंफोरनिफ्राय सोंनानै लाबावगोन जे एन्टि कनभार्जन बिला मा, थारैनो मा, ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेसेबां गोनां एबा ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेसेबां गिथावना, बेफोर बाथ्राफोरखौ नोंथांमोना सोंनानै लानो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दा बे जिथु एन्टि कनभार्जन बिल अलरेडि आवगायावबो आं नोंथांमोनखौ बुंखाबाय जे बियो केवल राजस्थानावल' जागोन बे नङा, गोबां रायजोफोराव अलरेडि बानायखाबाय आरो गावबागाव रायजोनि बायदि गावबागाव साजाफोरा आलादा आलादा, बिथांमोननि साजाफोर दोननायफोरा एसे आलादा आलादा गोनजा। नाथाय जेरावबो साजाया दङ, बे हले रोखा। नाथाय साजानि डिउरेसन जिथु दङ, जेलाव थानो गोनां जानाय, बबेयावबा 5 बोसोरनि, बबेयावबा 2 बोसोरनि, बबेयावबा 6 बोसोरनि, बबेयावबा 10 बोसोरनि आरो बबेयावबा जिथु जुर्मानाफोर दङ 50,000 दङ, बहाबा 10,000 दङ, बहाबा 20,000 दङ, बहाबा लाखहालागि दङ। बेफोरबायदि आलादा आलादा गावबागाव रायजो गावबागाव आयेनखौ बानायनानै लादों। दा थारैनो बे आयेना ख्रिस्टियानफोरनि थाखाय बेसेबां मोजां आरो बेसेबां गाज्रि बेखौ नोंथांमोननो आङो सिन्था खालामनो थाखाय हगारदों। नोंथांमोना गाव गावनो सानगोन आरो कमेन्टआव
मोनथिहोगोन बे बिलआ जोंनि थाखाय बेसे मोजां जाथाव आरो गाज्रि जाथाव। आं आंनिफ्राय बुंनानै होनो नागिरासै, दा नोंथांमोननिफ्राय आं खोनासंनो लुबैदों नोंथांमोननि साननाया माबायदि बे बिसयाव। जि एन्टि कनभार्जन बिल दङ बे बिलआ आसामावबो सानसे मोजाङै जागोन। अलरेडि सावरायखानाया दंखायो, अलरेडि मोनसे समाव सावरायखांबाय आरो अलरेडि बे बिसया जानानै दङ होनब्लाबो गोरोन्थि गैया। आरो बेजों लोगोसे गोबां रायजोफोरावबो बेफोर सानसे कमप्लिट जानोबो हागौ। जायखिजाया अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ नुनायनि गेजेरजों एसेब्लाबो माबा मोनसेब्लाबो बाथ्राखौ सोलोंदों होननानै आं मिजिंथिदों जे जोंनि भारतआव मा सोलिगासिनो दङ। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बेखौ नुनानै माखौ सोलोंखो आरो एन्टि कनभार्जन बिलनि सोमोन्दै नोंथांमोना मा सानो, जोंनो थाखाय बेसे गोनांथि आरो बेसे गोनांथि गैयै, बेखौ नोंथांमोना कमेन्टआव मोन्थिहोदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, बेसेयावनो दोनथ'नोसै। सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानायाव बेबायदिनो खृष्टानजों सोमोन्दो थानाय रादाबफोर, इसोरनि बोसोनफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो जेन हायो। लाइक शेयार खालामनोबो दाबावसै। थेंक इउ।